So hey guys, good evening. दा जोङो मोनसे जायगायाव बेरायनो थांगासिनो। तो माने ये चैनेलाव आङो ब्लग आपल'ड खालामथारिया बहुत गोबाव जाबायमोन माने मिथिबायना। माने भिडिअ बानायनो न'आव थानानै भिडिअ बानायनायानो जाथारला। तो गतिके गोदान मोनसे लकेसन नायनानै फैलायबाय दिनै बेरायनो। इयाव बया ना मोनगोनथ' दा इयाव नागिरबाथाय इबिजाबो सेसा तेसाबो मोननो हागौ खोमा। दै देरबाथाय बिराद गेदेर जायो गेटआ मिथिबायना लोगोफोर। नैयालागै फैयो दैया। नायनो हागोन मार गोबां दै जायो। नैबे सुइस गेटआ मोनसे फेभरेट जायगा इयो आंनि माने जोङो न'आव थाबाथाय इयावनो बेरायनो फैबाय थायो बांसिनानोथ' आं गुवाहाटियावसो थाखायो आरो बहुत ब्लग बानायबाय आं गुवाहाटियाव थायै थायैनो नोंसोरथ' नुखाबायानो लोगोफोर इखिनिखौथ' आं देखायखाबायानो नोंसोरनो बहुत जायगाखौनो थ' गणेश फुजा जाला इयाव गणेश फुजाया बन्द जाबाय दा थ' लोगोफोर इयाव गणेश फुजा जायोमोन मोनसे दा गणेश फुजा जायाखै जायोबाथाय आं नोंसोरनो ब्लग बानायना देखायगोन नायनो हागोन बैनो गणेश मन्दिरा बेयावनोमोन बेनो गणेश मन्दिरा आजिखालि फुजा जाला इयाव मिथिगोना मानि थाखाय जाला आंबो मिथिया जायोबाथाय देखायगोन आं नोंसोरनो मानसिफोर फैबाय दंलै मानसिफोर फैबाय थाबाथाय ब्लग बानायनो लाजियोलै मिथिगोना मानसिफोरा मोखां नायबाय थायो माने गाइस भिडिअखौ जायफोरा फेसबुकआव नायदो पेजखौ फल' खालामना होबानो जाबाय आरो जायफोरा भिडिअखौ इउटुबाव नायदो चेनेलखौ साबसक्राइब खालामना होबानो जाबाय थ' ब्लगा बारा गोबाव खालामला आङो माने मोनासेबो जाबाय केमेराया बारा मोजां नुनाय नङा एसे माने खोमसि खोमसि जानो हमबाय बै हाजो नुबाय थानायाव मालाबा थांगोन र' इयाव बेरायनो आंनि मोनसे हिन्दीनि चेनेल दं आङो लिंकखौ डिसक्रिपसनाव होना दोनगोन भिडिअखौ इखौबो नायबानो जाबाय बै चेनेलनिखौबो आरो बिराद मोजां मोनसे ब्लग बानायदों आङो मैया मोनसे एगारदो आरो दा गाबोन मोनसे एगारबावगोन नोंसोर नायबानो जाबाय ब्लगा माबायदि जादों आरो इ चेनेलखौबो सापर्ट खालाम आरो नैबे चेनेलखौबो सापर्ट खालामबानो जाबाय माने बे चेनेलाव साबस्क्राइबारा माने 548 साबस्क्राइबार दं माने गोबां दं इयाव साबस्क्राइबारा आरो नै चेनेलावथ' माने गोदानसो नालाय सेकेन्ड चेनेलसो इयाव मोनसे खम दं माने तारा जलायबाय नामा इनिया आया तारा जलदों ना इनो बायलांजोब्बाय माबाया बायलांजोब्बायलायनो माबाया जलांजोब्बाय तार माखाया थ' लोगोफोर ब्लगा माबायदि जागोन आंबो मिथिया खिन्थु ब्लगखौ बिदिनो जानला मोनला बानायबाय आं दिनै माने बबाव थाङो बबाव बेलेगाव थांनानै ब्लगखौ माने मोनासि जाबाय लोगोफोरनि साना हाबबायानो एसे खोमसि जाबाय जायगाया नै लामायाव अन्थाइ खोदो गोदानै माने बे लामाखौ बानायगोन बायदि मोनदों थ' लामाया मोजां जाबा मोजां इयो माने लामाखौ जुदि बानायबाथाय मोजां जागोन माने ओरै सिदा थांबाथाय मानास मोनो ओइ पाहारालागै थांबाय थाबाथाय मोनहैगोन नोंसोरो माने प्रमद बर' दैदेननाय सरकाराव माने दा लामाया जानो हमबाय बेखिनियाव माने थारमाने थांनाय 15 इयार्सआव माने इयाव खामानि जायाखै होनना बुंदों बहुत मानसियानो थ' माने दा एसे बेलसाब्रैसो माने इयाव अन्थाइ बाला बायदिसिना गारना दोनदो बेलसाब्रैथ' नङा नायनो हागोन नोंसोरो ओइ नैनिफ्राय इयालागैल' थ' लोगोफोर इफोरखौ जेबो साननाङा आं बारा पलिटिक्सआव हाबनो गोसो जायाखै थ' ब्लगखौ नोंसोर इन्जय खालामबाय जानो हागौ आरो भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय थ' बास यार ब्लगा इखिनियानोसै